लोगोफोर आं दंफाव बयजोंबो अनजाथाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैनि बे एपिसोडा एसे बेलेग जागोन माने गामिनि फंनैसो खोथा लोब्बा लाखिनानै आरो गामिनि थासारिखौ लोब्बा लाखिनानैसो बानायनाय जादों बेयाव रावबो गाज्रि मोननो नाङा गामियाव खायसे खायसे मानसिफोरा बोरै नङि बाथ्राखौ लानानै रमान्स खालामो बा नङि बाथ्राखौ लानानै बोरै बांसावलाबायो बेफोरखौ लानानै बानायनाय जादों स' दिनैनि बे एपिसोडा बेलेग एपिसोडखौ लानानै नङा दिनैनि खोन्दोआ दा जि खोन्दोखौ जों होगासिनो बे नङा बे दिनैनि खोन्दोआ बेलेग जागोन माने स्पेसियेलि समाजारि जि बायदि सोलिबाय थायो गामियाव बेफोर जेंनाखौ लानानैसो बानायनाय जादों आसा खालामो नोंथांमोना नायगोन स' बाय बाय लोगोफोर भिडिअ लोगो मोनगोन मा ओंख्रि जानायहाय दिनै अमादाले आब' रायखुमानो मोनथाराखै रावखौबो बहालाय ओंखाम जानो खहाबायनांगौ जाखो रायखुमानो मोनथाराखै दासान्दि र' दिनै सोरखौबा रायखुमानो मोनो नामा होननानैसो गामियाव ओंखारबोदों आं औहाय अमादाले आंहाबो खबर लानोनो मोनथाराखै रावखौबो सोरनि न'आव मा जादों जायाखै बेफोरखौ सुलाद लानो टाइमखौनो मोनाखै लोमजाज्रोम मोनलायबाय आं रायखुमानो मोनिया सोरनि न'आव सोर मा जादों सोरनि न'आव सोर मा नांलायदों जेबो थालखौनो मोनाखै सोर मा जाखो देलाय खोन्थालाय गामियाव मा गोदान मा बाथ्रा ओंखारदों देलाय खोन्थालाय हनै आब' नाब्लेनि फिसाजो हाफां फैदों हेल' नाजिबुदां आं न'आवसो दंफैयो सप्तासेनि उनाव आं गुवाहाटियाव थांफिनगोन औ आं डकुमेन्टसखौ नोंनाव मेल खालामनानै हरगोन दे नाजिबुदां दे अब्लालाय गुवाहाटियाव थाबैनो लोगो मोनफिनगोन नुबाय बोरै सेंग्राजों रायलायनानै थांबाय थादों नुबाय हाफांनि आखुखौ मानसियाबो जि रानबायहाय आयु ओंखामबा जागोन ना जायाखै ओंखाम जानाय जायैनि खोथा नङाहाय बे न'आव थाबालाय माथो लोदोमोनलाय मानसियालाय एसे माथो गुवाहाटियाव थांनानैसो रानदों नंखाय बेनोथ' सोरबाखि एसेबां बिदि रानोहाय गुवाहाटियाव थांनानैलाय मा नांनायनि थाखाय राननांगौ जाखो हाराजों मोदोमजों मानसियानो लाजाला नै आं खोनानाय मथेबाथ' गुवाहाटियाव हौवाफोरजों लाइन मारि ना बा अपारेसनसो खालामनाय बायदि खोनालाबायदों आङो नङाथाय माथोहाय मानोथो राननांगौ जाखो एसेबां सिख्ला मानसियालाय मा दुखु थानायनि थाखाय राननांगौ जाखो बेनोथ' टाउनाव थायै हौवाफोरजों लाइन मारि बरबाद जाजोब्बाय माथो खालामनो न'आव फैबा दुगि खिन्थाफैसिगोन आरो हर सान फन रायलायनानै हौवाजों नांलायबाय थायो न'आवबो ओइ खाथि खालानि मानसिफ्रा खोन्थायो माथो खाथि खालानि मानसिफ्रा खोन्थायो हौवाजों नांलायनाय दावराव दावसि जानाय न'खरावबो खामानिखौनो मोजाङै मावानो बिमाखौसो मावनो खोन्थाबाय थायोनो गावस्राथ' सानजौफुलायनासो उन्दुना थायोनो माथो बुंनो आरो फिसा हिन्जावखौ गोजानाव थिनहरदों फिसा हिन्जावफोरासो गुवाहाटियाव थांनानै मा खालामहैदों बेफोरखौ फात्ताखौनो लाया बिमाया बेनोथ' फिसाया रानलांगासिनो फिसा हिन्जावखौ हाबा हरनांगौ बेफोरखौबो ताल गैया बे मालाय हौवाजों लाइन मारिहैबाय थानानै हस्पिटालाव थांनानै अपारेसन खालामहैजाबाय थानायखौ मोजां मोनथारसै आरो मानि अपारेसनहाय खोथा खोनानायानो मानि अपारेसन बेखौबो मिथिलालाय सानै साथाम सेंग्राफोरजों लाइन मारिबाय उदैयाव गथ' थाबाय गथ' गारबाय बेखौनो बे अपारेसन होननानै बुंदों आरो औ आंबो बेखौनो सानखादोंमोन बेनो जाखागोन मानो जाया जानो मानसियानो जिबायदि हामदों बेनोथ' आरो टाउनाव थाङै आखल आखुफोराबो गाज्रि जाबाय माथो होनबावनो आरो दानि जुगनि सिख्लाफोरखौलाय बहा थांनो नागिरदोंहाय अमा राजा बिमा नागिरदोंमोन आं बिमाया जइन जाफैयाखै नामाब्रा नोंसोरनि बे रायखुमा पार्टियाव ओइ फाग्ला अमा राजा मा होननाय जादों दालाय नोंसोर रायखुमाया आरो रायखुमागासिनोसो दं माथो नोंसोरलाय मालायनि खोथा लानानै फाग्ला जों रावखौबो रायखुमायाखै नोंसोर रायखुमायाखैना नोंसोर रायलायदोंसो बावदों र'लै बिमाखौ नागिरलांबावनोसै आं बहाथो बबे मोनसे पार्टियाव थानानै रायखुमागासिनो दंबा एबा सोरखौबा रायखुमागासिनो बेबा बुंबा दाय जायो गावनि बिमायाबो खम नङा अमा राजाना मानसि रायखुमानायाव थाथिखिथार बेनि न' थांनानै रायखुमाग्राया गावनि बिमायाबो माथो औहाय जोंफोरखौसो रायखुमादो जाबावो जोंफोरा रावनिबो मोजांखौ रायखुमायाहाय जोङो जेखौ गाज्रि नुयो बेखौसो बुङो औहाय रायखुमानायसो सानो मानसिफ्रा जोंलाय मालायनि खोथाखौलाय मानो रायखुमानांगौ जाखो जों जिखौ नंगौ बेखौसो बुङो दा आखल आखुआनो जाथाराबालाय एसे एनैखौलाय बुंखानांगोन औहाय जोंलाय मालायनि खोथाखौलाय मा रायखुमायसै जोंलाय रावखौबो रायखुमाया जेखौ नंगौ बेखौसो बुंदों दा बेखौ मानसिफ्रा रायखुमायो सानो दाखालिबो बै मोनबारिमोननि न'आव थांबाय बिसोरसो बायदिसिना खोथा रायलायबाय नै माबाया मैथास्रिया हौवा थैजानाय मैथास्रिया बिनि खोथा बुंदों आरो बिसोरो सानफ्रामबो सोरबा मानसि फैनो बिसानि न'आव हौवा गैया मा गैया होननानै बेखौनो रायखुमाबाय थादोंमोन आरो बिसोरलाय
औहाय आंबो खोनादों बे मैथास्रिया फिसाइ थैजानायनिफ्राय जौ फानग्रा जाबाय दा मानसिफ्रा जौसो लोंनो फैयोना मानोसो फैयो सोरसो मिथिबायगौसै बे खाथिनि बुराया खोन्थादोंथ' आंनोबो दाखालि औ हरावबो सोरबा मानसि फैबाय थाग्रा जादोंनो गावस्रा नुदोंनो माथो ए मादैमोनसो माथो ए माथो मैथास्रिसो हा बहाथो थांनो नागिरदों मैथास्रि मेथ'खा मोननाव एमाव लायनो नागिरदों आङो एमाव गैया जोब्बाय दे जौफोरखौनो फाननानै जायाब्ला माथो उफायबाव फिसाइबो गैजा रोंला दे बेफोरखौनो मावनानै जादो आरो औ आब' माथो खालामबावनो आरो जौखौनो फानना जानांसिगोन नङाबालाय फिसा सानैखौ बोरै फेदेरबावनो आं दे जेबो नङा मावनानै जानांगौ दे अब्लालाय थाथ'दो दे जागोन दे नुनायावथ' जिबायदि फद्र नुगोन सिं सिङावसो आखला गुनजेत एरनाय औ मालाय लोदोदोथार न'खाय फुस्थाथानो हौवा गैयाबाबो मालाय लोदोथार जानो मोन्दों लोंनो मोन्दों मालाय हौवाफोरा होफैनायखौनो मालाय मोनजागासिनो ओइ माथो सेलेफिफोरा आं गैयावनो जागायजेनबाय माथो नोंबो फैदो जइन जाफैदो हा दिनैलाय मानिथो एसे गोबाव जाखो नोंहालाय नै गोदनाया सालायबाय आंना एकदमबारे इन्जुर खनानिफ्राय बेरा खनानिफ्राय नाहर जोंहा न' खाथियाव नांलायसोदों बिमा फिसा नांलायदों बिसोरखौनो खोनासंबाय थादोंमोन आं हा माथो जालायदोंनो माथो जाबावनो आरो बेनो सानफ्रामबो नांलायबाय थानाय हौवाया जौ फेनानै फैदों हराव नांलायदों ओमफ्राय नै हराव नांलायनाय थोआसै नालाय दा नांलायबाय सानाव बिमा फिसाफ्राबो सिरि थाबानो जायो जुमाय फेना फैनाय मानसिजों नांलायबाय थाफायो मालाय जुमाय फेनायबानो राजा नामा जेबो बुंफिननाङा नामालाय हा नोंहालाय हिनजावफोर रायलायनायावलाय माथो मोनदों अमा राजा बिमाखौ नायगिरदोंलै बिमायाबा बबे मोनसे पार्टियावबा रायखुमायदोंथाय आरो नोंसोर रायखुमानानै जोबला नामा ब्रा जोबला नामा नोंसोर रायखुमानाया रायखुमा आग्लाया मा जाबाय थायो बेहा खोन्थादो मायाव थादोंमोनलाय रायखुमानाया हनै बिसोरनि नुसुंसेयाव बिमा फिसा नांलायदोंबालाय बेखौनो रायखुमादोंमोन आरो माथो बुंनो आरो सानफ्रामबो नांलायबाय थायो हौवाया जौ फेनानै फैदों सिरि थाबानो जायोना माथो सिरिखौनो थाथारा मानो थानांगौब्रा हौवाया जौ फेनानै फैबानो बिराद दादागिरि नामा हा राजा नामा हौवाया जौ फेनानै फैबाथाय हिनजावफोरा जेबो बुङा फिसाफोरा जेबो बुङा बुवा हौवाफोरालाय जौ फेबालाय एसे एनैखौलाय बुंखागोन ना बिदि होननानै हिनजावफोराबो नांलायफाबाय थाबा जागोन नामा हौवानि थाखाय एक्सट्रा रुल नामा हौवा मानसिफोरा जौ फेबाथाय गासैबो खोथाखौ बुंनो हायो दावराव खालामनो हायो बिदिबा हिनजावफ्राबो हानांगौ ना हिनजावफ्राबो जौ लोंनानै न'खर दावराव खालामनांगौ ना हिनजाव मानसि जानाय हिनजावखौनो रायखुमाबाय थानाय आयौ गावसोरबो हिनजाव बै रायखुमा जाग्राबो हिनजाव बोरै रायखुमायोब्रा नोंसोरलाय आयौ खुगाफोरा सालै आयौ आंनि बिमाखौसो सानबायलाय आंनि बिमायाबा सोरखौ रायखुमा दं बेबा ओंखामखौ सोबायमोनलाय आङो फाग्ला बेयाव खर' गरम जाफैबाय थानाङा हिनजावफोर रायलायनायाव लाजिया नामा नों हिनजावफोर मा रायलायदों मा रायलायाखै खोनासंनो थोद साला CCTv केमेराफोर सोरनि न'आव मा जादों मा जाया खबर लाबाय थाग्रा सोरनि न'आव सोर सिख्ला फैदों सोरनि न'आव सोर सेंग्रा फैदों बेफोरखौ नायबाय थाग्रा थोद नुबाय फन रायलायनानै बोरै थांगासिनो दङ मानसियाबो जि रानदों आयौ माहाय आनैमोन मादैमोन आयंमोन मा रायखुमाबाय थादों आंखौ दहायनिफ्रायनो खोनादों आङो आंनि रान्थें जानाय जायैजों नोंस्रा मा सोमोन्दो हा रान्थें नालाय रान्थें मुवाबालाय आंनि मोदोम रान्थेंबाबो लोदोबाबो नोंस्रालाय मा जादों जुदि नोंस्रा आंनि रान्थें जानायखौ नुदोंबा अननो ओंखारदोंबा फैसा थाखा हर आंनो माइरं दैरं हर आंनो जानो थाखाय आरो मोनसे खोथा नोंसोर आंखौ गुवाहाटियाव थाहैनायखौ टाउनाव थाहैनायखौ मा बाथ्रा बुंदों नोंसोर आंखौ हौवा लाइन मारिनानै आं रान्थें जादों बेफोरबायदि खोथाखौ नोंसोर सोरनिफ्राय खोनायो सोर खोन्थायो नोंसोरनो मानसिखौ खोन्थालाय आंनो मानसिखौ लाबो आंनो एसेबां खस्थ' मावो अफिसाव थाङो अफिसनिफ्राय फैयो जानाय लोंनायफोरालाय एसेबाबो गाज्रि जाखायो हारसिं थाबालाय न'नि बायदिलाय बहाथो जानो जेरावबो न'नि बायदि मोनाना एसे एनै बेमार आजार जायो बेफोरखौ नोंसोर बायदिसिना खोथा बुंनांगौ जाबाय 9 घन्टा डिउटि मावो जोङो प्राइभेट अफिसाव 9 घन्टा लाखायो खामानिफोरानो मिथिबाय सरकारि अफिसाव खामानि मावाखै जोङो जिखौ गोसो बेखौनो मानो बुङो नोंसोर बानाय मानो बुङो गावनि खोथाखौ सान मालायनि खोथाखौ दासान मिथिबाय मालायनि खोथाखौ सानदोंब्ला जोंहानि खोथाखौ सानदोंब्ला अनदोंब्ला नोंसोर जोंहा न'आव थांनानै रायलायै बुं माबाफोर भुल नुदोंबा बुजाय मालाय न'आ गोरानो ज' थालायनानै रायखुमाबाय थानांगौ माबाफोर गाज्रि नुदोंबा न'आव थांनानै बुंहैनांगौ बेफोरबायदि लामा थानानै सोर मा जादों सोर अबेथिं मा खालामदों बेफोरखौ रायलायबाय थानो इसेबां टाइम मोनो नामा बेफोर टाइमखौ ओरैनो हगारस्लायस्लाय जायनि न'आव गाज्रि नुदों बिनि न'आव थांनानै मोजाङै बुंहैना बा बयनिबो सिगाङाव थांनानै बांसावहैबाय थागोन सोरहा मा जादों जायाखै आरो मोदोम रानथें जानायखौबो इसेबां इसु नोंस्रा आं रानथें जादों हर जानो थाखाय आंनो फैसा हर 1 लाखसो फैसा हर जयै जानो आं